बेवहाय नायसननो नागिरदों मैना सावथुन बे मैना सावथुनखौ नोंथांमोना नुनो मोनगोन साननैसो समनि गेजेरावनो जोंनि नैबे बिश्वकर्मा फुजानि सिगांनो नोंथांमोना दाब दाब जायगा आरो दाब दाब ओनसोलाव नुनो मोनगोन। नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै 100, 200, 500 आरो 300 बे 100, 200, 500 आरो 300 बेसेननि गेजेरजोंनो नोंथांमोना नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा बिथांनि फाव खालामनाय लोगोसे दंबावो आरो गोबां मुंदांखा फावखुंग्रिफोर नोंथांमोना नुनो मोनगोन बे मैना सावथुनखौ मैना बेखौ नोंथांमोना दुर्गा फुजा, लोखि फुजा, कालि फुजा, बिश्वकर्मा फुजा आरो गोबां फुजाफ्राव नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलावनो टिकेट दानै जिगाबाव गुदुं खिफि नायनो हागोन रायजो राजा नोंथांमोन बे सावथुननि मुङानो जादों मैना। सासे आइजोआ दिनै गाबदों रिन्दाव गोसो होसार मालाया गाबनानै दुखु मोनो बेहा गाबनानै फैसा मोनो। नोंथांमोन बै गाबनानै फैसा मोनग्रा मिनिनानै फैसा मोनग्रा खिनानै फैसा मोनग्रा बुजायनानै फैसा मोनग्रा होनोबा एक्टर आरो एक्ट्रिस होनना बुंदों। रायजोफोर जोंबो गाबहोनानै फैसा मोनो होनना बुंदों। येव गासिबो दंजोबो येव नै बिनानावा गाबगासिनो दं फैसा मोननोसो बिनानावा गाबगासिनो दं फैसा मोननोसो बिराद बुरजा फैसा मोनगोन बियो अयथासार फैसा होनना बुंदों रायजोफोर जाबाय दा आङो मा खालामनो उफाय गैया गाबदों लाबाय खेला आं ससमाखौ नायलांबाय था नोंसोरो मैना सिनेमाखौ नोंसिनि खाथियाव थांबा नायखा मैना सावथुन सोलिगासिनो दं मोनाबिलि समनि सर्ट जागोन बेवहाय मैना सावथुन ओरैजाय गोबां जोंनि टीमनि मानसिफोर दं नै बिराद मोसौबो दङ मोसौ ख्रि दं नै ओरैजाय सान हाबां जादों बे सान हाबांजों लानो नागिरदों रायजोफोर मैना सावथुननि गाबनाय बेवहाय एक्ट्रेसा मोनगोन रायजोफोर नोंथांमोना नायलांबायल' था ओरै बिथांजों लोगोसे आंजों लोगोसे बिथांमोना नायलांबाय था ना मा नोंथां थिगानो जानोसै दै Rol, mokhang luka deh. Gặp được tôi lên. আমার বলেছে